इउपिपिएलनि जोबस्रांनाय अबस्थाखौ नुनानै इउपिपिएलआ दिनैहाय खुनु प्रकारे बासिला थैसिगोन बिसोरा दिनैहाय हां गनायनि सम जाबाय बिसोरनि सोलेराव आरो जिउ थाला बे अबस्थाखौ नुखासेयावबो जुदि दुलाराय फरायसा आफादनि नेताफ्रा बबेबा आनसलिक कमिटि बबेबा डिस्ट्रिक्ट कमिटि इउनिट कमिटिया जुदि इउपिपिएलखौ फोथांनो होननानै सिथाबनानै जुदि बिसोरनि जानानै फैगौ इलेक्सनाव खामानि मावनो नागिरोब्ला बा खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुयोबा बर' रायजो राजाया खिन्थु फरायसा आफादखौ निमाहा होनाय नङा जायफोर मानसिफ्रा इउपिपिएलनि जानानै मस्तानफोर दङ दारुन मानसिफोर दं जायफ्रानाखि इउपिपिएलखौ हमथाना दोनग्रा बे मानसिफ्रा दिनै जइन जाबाय दा इउपिपिएलनि न'आ दिनैहाय कसुगाव बाजाराव गुलुंनानै मैदेर नायखुनाय बायदि साफा स्लिम जाबाय बुंनो थाङोबा दिनैहाय कसुगाव ब्लकनि सिङाव इउपिपिएलआ सुइन' जाबाय होननानै जों बुंनो हायो हासिबजों दाखोर सिबनानै स्रां स्रिं खालामनाय बायदि जाबाय गामि गोबां हाजार इउपिपिएल मानसिफ्रा इउपिपिएलखौ जालदाब गारनानै बिपिएफजों मार्च जानो थाखाय दा बिथांमोनहा हांखर जागासिनो दं जोंजों रायज्लायगासिनो दं कसुगावआव जों मोनफ्रोमबो गामियाव इउपिपिएलखौ खालि खालामनांगौ बे इउपिपिएलनि नेताफोरनिसो बाथ्रा जों बिपिएफआ बुङाखै जों बिपिएफआ बेखौ सानाखै होनाखैबो इउपिपिएल खालि करो जों बिदि बुङाखै इउपिपिएलनि नेताफ्रानो इउपिपिएलनि कर्मीफ्रानो ब्लक प्राइमारि गामि जेराव दं बिथांमोनहा बुङो जे जों इउपिपिएलखौ खालि खालामजोबसै होननानै आरो बे हिसाबै दिनैहाय जों सुरु खालामबाय जोङो गोबाव समनिफ्राय बिथांमोननिफ्रायनो हांख्रायनायखौ मोनबाय थादोंमोन खिन्थु समनि आंखालाव जों खालामथ'वाखै माखासे जायगायाव खालामबाय बे कसुगावनि सा ओनसोल ओरै खोला ओनसोल बिथां गबिन्द बसुमतारी एनडिएफबिनि दैदेननायाव बिराद धाकु एनडिएफबि नेताफोर दं मस्तान एनडिएफबि नेताफोर दं जायफ्रानाखि इउपिपिएलनि बादै गावसिनि ओनसोलाव दस्रा पार्टी खालामहोआ बे नेताफ्रा आंजों रायज्लायहैनानै दाख्लै जाहा बै नरगंनियाव हरिसा खन्दनि खोलानि जेसेबां दं साफा गासिबो जइन जाजोब्बाय आरो बिसोर जइन जाखांनायनि उनाव दा इउपिपिएलआवहाय आगानबो होनो हाला महरबो बिसोरो गन्थ' मोखांबो देखायहैनो हानाय जायगा गैला जिरायनानै दै गरदसे लोंनो गिलाससे दै बिनोबो मानसि गैला दा माजों इउपिपिएल जाबावबाय जेसेबां इउपिपिएलखौ समायाव दङ हयथ' माने जोलैनि आन्था साफा सानै गामि दरसेयाव बा बबेबा प्राइमारियाव बेबायदि गोदै गोला हयथ' साफा सानै थाबोनो हागौ जायफोरखौ सैमाबो लामा हगारनाय नङा उनावहालागै सैमायाबो लामा हगारनाय नङा उनावहालागैहाय बैसाग मासनि अखा हानायजों नाफ्रा जेरैहाय माने उजायो जावरिखाङो जाय दैसा जेरैहाय माने एखेबारे नागिरो लामा नागिरो बेबायदि दिनैहाय जागासिनो दं जेरावबो जागासिनो दं बर'रावबो सासेबो थानाय नङा दा आं बुंबाय थादों नोंना टिकेटआ माला कनफार्म जायो जों बेखौ नेबाय थादों जादों आरोखि आंनि टिकेट कनफार्म जानाय जायो मा खोथा आंखौ बिटिसिआव बुंखायोना आं बुंदों मानसिफोरखौ आंनि टिकेट कनफार्म जानाय जायो जों जेबो सोमोन्दो गैया पार्टियाव फैनो नागिरदों फैनांगौ आं बिटिसिआव दंखायो फैजोबसिगोन गोजौ गोला रावखौबो दोनला रोदाखौनो बुखुजोबनो नागिरबाय जों दा प्रमद बर'नि खाथियाव जेसेबां मानसिफोर दं बांसिना आंनि मानसि गोजासो आरो बे मानसिफ्रा दा डाइरेक्ट आंजों जगाजग दंजोबो दहाय जोंहा बुंदों बाहाय मावथि ब्रह्म हाजोरियाबो बुंदों खाम्फादाबो बुंदों
एमएलए इलेक्शना जाबाय इउपिपिएलनि थैनाय थांनायनि प्रश्न दा बिथांमोनहा श्राद्ध खुंनो थाखाय जय जगार खालामखानाया मोजां मानो होनोब्ला एमएलए इलेक्शननि उनाव इउपिपिएलआ थैगोना जोबस्रांगोना फाक्कासो श्राद्धल' खुंनो बाखिसै दा बेनि लाहार फाहारखौ खालामखानानै थानाया दरकार साबा एमसिएलए दं सासेबो एमसिएलएआ नैबे इलेक्शननि उनाव सासेबो थाला खारबोजोबगोन ओरैहाय सासेबो एमएलए देरहाला सासेबो एमसिएलए गैला सोर फाग्लायाबाव एमसिएलए माबा इउपिपिएल खालामबाय थागोन सोर मानसिया इउपिपिएल खालामबाय थागोन माजों दिनै आन्दोलन गैया दिनै इस्यु गैला दिनैनि पलिटिक्सआ डेभेलपमेन्टनि पलिटिक्स तारमाने जौगाखांनायनिसो राजनिति जौगाखांनायनि राजनिति होननाय लोगो लोगो गावनि न'खरनि बिसि फिसानि गावनि गामिनि गावनि ओनसोलनि गावनि समाजनि रायजो राजानि जौगाखांनाय बे गासैबो बाथ्राखौ लाजोबनानै जौगाखांनायनि राजनिति खालामनोसो मानसिफ्रा दा बयबो राजनितियाव खामानि मावदों 15-20 बोसोरसिमहालागै नों इउपिपिएलनि गन्थं मोखां नुनाय नङा बिटिसि सरकाराव बिपिएफनि सरकारसो थाबाय थागोन आरो सासे मानसिनि जिउआव 5 बोसोर जिउआ 5 बोसोर समा बिराद गोलाव सम बोराइया बोरायहैगोन सेंग्रा जालाय जानाया सेंग्रा गिदिर जाहैगोन 5 बोसोराव 15 बोसोरसिम आरो जुदि थाबावनांगौबा दिनैनि दिनावहाय बे इउपिपिएलआव थानाय बैसोगोरा मानसिफ्रा खय एकजना रुदु रुदाय थैलाहैजोबबावगोनसो राजनितिया जेबो जानाय नङा आरो बेखौ जुदि नुहुरखाबायबा बे एथ' खोमसि दरसि अन्धकारखौ जुदि नुहुरखाबायबा जोंनि आइ आफाफ्रा बिदा फंबाय बिब' बिनानावफ्रा बेबायदि राजनितियाव बारसोमनानै थैनो थांनायनि जुक्तिया बहा दं थैनो बारसोमनाया बहा जुक्ति दं आरो बेखौ बुजिनानैनो दिनैहाय राजनितिखौ सोलायनांगौनि दरकारखौ बुजिदों गनायनानै लादों आरो जेसेदिन जों राजनितियाव गावसोरनानै थागोन आलदा आलदा हाग्रामा रुबिरान जानानै थाबाय थागोन बै दिसपरा हासि खुसि सोरखौबा दैखांगोन सोरखौबा नाख्लायगोन सोरखौबा दैखांगोन सोरखौबा नाख्लायगोन मारामारि खालामहोबाय थागोन जोबस्रांनाया सोर जोबस्रांगोन जोंसो जोबस्रांगोन आरो बेबायदि खेलाखौ बुजिनानै बै समाव आं बेखौ जाहोनो हाया आंनि हारिया आंनि समाजाव आं बेखौ जाहोनो हाया होननानै मार्चआप आं खालामदों आं माखासे आंनि लोगोफोरखौ बुंदोंमोन जों हारिया खौसे जाफिननानै जुदि खामानि मावाबा इयुनाव जोंखौ सिनस्रि बुफायनायनि जे मोनसे कौशल जे षड़यन्त्र जे दङ बेखौ लानानै जोंखौ शासन खालामगोन जों बेखौ जाहोनाया थिग गैया थिग नङा दा बेखौ माखासेफ्रा मानिबाय माखासे मानियाखिसै जाय मानिबाय आंजों फैफाबाय जाय मानियाखिसै इउपिपिएलआव थाबोबाय हाग्रामा महिलानि गुना जाबाय गावनि कलिगफोरखौ खुनु प्रकारे बे प्रब्लेमाव खोख्लैया क्राइसिसआव खोख्लैया स्किम थाखा फैसा गारि घोड़ा होनानै गावनि कलिग गावनि लिडार लोगोफोरखौ बियो जायखिजाया सहाय खालामनो नाय लिडारफोरनो गारि बायै हरजोबो जेसेबां लिडारफोर दं गावनिफ्रायनो गाव गंबोनायखाय लिडारफोरनो गारि बायै हरो सोर लिडारा बबे आंखालाव दङ मा जानानै दं बेसे खस्थ'आव दं बेखौ नायै बे मानसिफोरखौ सहाय खालामो राजनितिया 100 सालनि बायदि नङा मोनसे अर्डार हरब्लानो जानाय बेबायदिजों खामानि जाया दिनै इउपिपिएलआ जे सालायो पुरापुरि 100 सालायनाय बायदि जातीय संगठन सालायनाय बायदि जायो बेवहाय जे जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर दं बिसोर जे इस्यु दं दाबि दावा दं बे साइकोलजिखौ बिसोरनि दाबि दावाखौ नेताफ्रा बुजिया 100नि सायाव 100% सोनारनानै दिनैहाय इउपिपिएलखौ खालाम आंथ' दिनै खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ आं मोजां मोनो हिसाबै आं दिनै खावलायगोन इउपिपिएलनि जोबस्रांनाय अबस्थाखौ नुनानै इउपिपिएलआ दिनैहाय खुनु प्रकारे बासिला थैसिगोन बिसोरा दिनैहाय हां गनायनि सम जाबाय
बिसिनि सोलेराव आरो जिउ थाला बे अबस्थाखौ नुखासेयावबो जुदि दुलाराय फरायसा आफादनि नेताफ्रा बबेबा आनसलिक कमिटि बबेबा डिस्ट्रिक्ट कमिटि इउनिट कमिटिया जुदि इउपिपिएलखौ फोथांनो होननानै सिथाबनानै जुदि बिसोरनि दारानै फैगौ इलेक्सनाव खामानि मावनो नागिरोब्ला बा खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुयोबा बर' रायजो राजाया खिन्थु फरायसा आफादखौ निमाहा होनाय नङा। 5 बोसोराव एकट इमप्लिमेन्टेसन खालामनायनि नामाव देश मानिनाया मोनसे दायित्व दंमोन हिसाबै बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि खाथिराव गावसोर खालामनाय सुक्ति आरो गावसोरनि सुक्ति खालामग्रा नेताफ्रानो सिस्टेमाव थांनानै बिटिसिआव सरकार सालायनानै खामानि मावनो जिहेतु थांबायबा बिसोरखौ मदद खालामबाय दे थिगैनो दं थांनाय 5 बोसोराव मानिना लाबाया किन्तु 5 बोसोराव मा प्रमाण जाखो एकट इमप्लिमेन्टेसनाव मा खालामखो दा बुंनाय थादों 90% 80% एकटआ माने मावफुंजाबाय नेबा मावफुंजायाखै बबेया मावफुंजादों माखौ मावफुंदों एकटआ माखौ मावफुंनायखौ होनबाय एकटनि मावफुंनाय होननाय बुंनाय जेबोथ' गैया एकटआव दं जे गासैबो क्लजफ्रा बेथ' 2003 सनाव थाखानाय गासैबो एकटनि क्लज गोजासो बेथ' अलरेडि थागासिनो दं Yes, आं मानिगौमोन माखौ जुदि रन्जन दैमारिखौ बख'नो हायोब्ला जुदि बै फार्स्टिवार दाजानाय मानसिफोरखौ बिथांमोनहा जुदि बन्द खालामनो हायोमोन yes एकटखौ बिथांमोनहा इमप्लिमेन्ट खालामबाय आं मानिगौमोन एकट इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ जाफुंगोन होननायखौ जेब्ला बै आन्दोलनकारि एनडिएफबि बिदा फंबायफ्रा आर्मी पुलिस मिलिटारि सीआरपीएफ पारामिलिटारि फोर्सआव साख्रि मोनगौमोन रिहाबिलिटेसननि नामाव होमबा मानिगौमोन आं येस एकटआ इमप्लिमेन्ट जादों आं बेखौ मानिना लागौमोन सासेबो एनडिएफबि बिदा फंबाय जायफ्रा बैसो दङ आर्मी पारामिलिटारि फोर्स सीआरपीएफ पुलिसआव साख्रि मोनहैनायनि जायफ्रा बैसो गोरासिनो नांला जायफ्रानाखि बैसो दं बेबायदि मानसिफोरखौ दिनै सासेबो बिसोरो बेबायदि फोर्सआव साख्रियाव सोना होनो हायाखिसै मा जाखो बे रिहाबिलिटेसना बिसोर थांनानै थानायनि जे रिहाबिलिटेसन होनांगौमोन बा मावखो आं मानिगौमोन जाय जुदि गोबां जोंनि आन्दोलनकारि बुख्रुब जानाय बै आन्दोलनकारि बर' फिसाफ्रा बै एनडिएफबिनि बै एबसुनि फुराना मानसिफ्रा आसाम गभर्नमेन्टआ थांनाय बाराव 1 लाख 1.5 लाख साख्रि होदों बे 1 लाख 1.5 लाख साख्रिनिफ्राय 5-6 सोरबाबो बिटिसिनि थाखाय एक्सट्रा खथा लाबोनानै बेखौनो जुदि रिहाबिलिटेसननि नामाव साख्रि होयोमोनब्ला आं मानिगौमोन आन्दोलनकारिफोरनो रिहाबिलिटेसन होनायाव बे एकटखौ मावफुंनायाव जाफुंबाय बिदिथ' गैया जादों नामा जायाखै माबोरैथो मावफुंनाय जाखो बे येस आं मानिगौमोन दाजे बुंबाय थायो जोङो बिटिआर सुक्तिनि दारै बिटिसिनि सुक्तिखौ माने फार्स्टनिफ्राय गहपुरसिम लाबोदों होनना बुंबाय थादों गहपुरसिम लाबोदों जोङो बाउन्डारिखौ बारायदों फेहेरदों बिटिसि ओनसोलखौ माबायदि फेहेरनाय बियो माबायदि एक्सटेनसन बियो माखौ एक्सटेनसन माखौ बारायनाय होनदों बिटिसि 6 प्रभिजनाव बहा दंमोन सेटेलाइट काउन्सिलनि प्रभिजना गहपुरसिम नों जुदि सिमा बारलांदोंब्ला जोंनि खोलानि सिमाया बे दुरुङा गेजेर गेजेर जनो मोनामोन सानजाहानि सिमाजों बोनो गहपुरसिम बे सानजानि सिमाया खोलानि सिमाखौ फोनांजाबनाय हिमालय अरुणाचलसिम बे जनो मोनामोन बे दुरुङा सिमाया मानो जखो गेजेराव बै दाबसे नैबेहाय गुबुनफोरनि बैयाव दाबसे नैबेहाय गुबुनफोरनि बे दखर बे जेब्रानि मोदोमाव जेब्राखौ मिथिगौ ना नोंथांमोनहा ना जिराफ बे जिराफनि मोदोमखौ नुबाय दलदसो नङा होमबा जिराफनि मोदोमा दिनै सानजाहा पासनिफ्राय गहपुरसिमनि गेजेराव जोंनि बिटिसि रायजोआ बिदिसो बिटिसि हालामा जोंहा एकटआव 6 जोंनि प्रभिजनाव दं मा दं जोंनि खोलानि आरो
सानजानि सिमाया खन्थि गयथि मेनटेन जानानै बियो थांबाय थानांगौ थारमाने संकसनिफ्राय गहपुरसिम बे खोलानि सिमाया गेजेराव जनो मोना बैयाव मा जाहैबाय जेराव बर' दं बेखौ लाबाय जेराव बर' गैया बेखौ गारलायबाय जेराव बर' दं बेखौ लालायबाय जेराव बर' गैया बेखौ गारलायबाय बाख्ल' बाख्ला बाख्ल' बाख्ला बाख्ल' बाख्लाजों बेबायदि काउन्सिलनि प्रभिजनआ जोंनि 6 बिटिसि प्रभिजनाव गैया बेखौ मा लाबोगोन